आंजों थांनो हागौमोन ना नों? नाङा, आं थाङा। नंगौ नामा? ओं। माबा थाङा होनखानायखौनो सोंबाय थायो माबा। आं एफा मोजां हेल्प खालामनो नागिरबाय, आंखौनो गिबायसो नामा बेलाय? इयो, ओमफ्राय मानो दाबो थाङा बेलाय? ओमफ्राय नोंना सेन्देलनि नाम्बारा बेसेबां? मानो सेन्देलनि नाम्बारखौलाय? ओरैनो सोंदोंब्रा। नाम्बार गैया आंना सेन्देला। मामादि सोंबाय थायोथाय। आरे बा, अट' फैबाय माथो। थांगोन नामा बिनानाव? आं आदा र', थांगोन दा आदा। आं दहायनिफ्रायनो अट' नेना दंगासिनो। थेवबो आंजों थाङा आरोना? दे होमबालाय फैदो फैदो। बेसे नाम गैयै? मा मुंलै नोंना? आंना नाम गैया, नोंथांनि 50 थाखाया थाबैनो होगोन आङो। आरे खालि बे 50 थाखाल' ना? थेवबो नामखौ खिन्थाबावा आरोना? दे जेबो नङा। आगैया गेलेनोसो थांबाय नामा? दे दसे गेलेथोंसै बिदिबा, सम सम गेलेनांगौबो ना। ओमफ्राय बे 50 थाखाया मा सोंनो मानसियानो? आंनि सेन्देल नाम्बारखौबा मा नांगौ? जानला मानलाखा। आंनि नामखौथ' खिन्थाथारा माथो आङो। आं सिनायै मानसिजों रायलायनो बायो। बिनि 50 थाखा होनांगौना आंहा, बेखायसो एसे रायलायदों आङो। लाबाय थानोसै आं बिनि 50 थाखाखौ। एबार लोगो मोनबावबानो होखागोन आङो। आया, दिवालीनिबो एसे जगार खालामनांगौमोन। र', आगैखौनो लानानै आबौमोननाव थालिर दानहैनोसै आङो। एबार लोगो मोनबा नोंनो सेन्देल जरासे हरगोन आं। बेबा बायनो हागोन ना हाया? लागोन ना लायासैबा? ओरैनोबा माथो जा अख्रा। थेवबोथ' ना, रावबो गैयाना। आबा बरसा, औ आयै। नै जुलि नानि फैदों। मानो फैलायखो बेलाय? बरसा, बा माथो न'आव फैलायनानैनो आंनो फनबो हरा माबो हरा। बेस्थ'मोन। मानिबा एसेबां बेस्थ', आंखौनो खबर लानो हालायि। जोंना आफाया लिंहरदों नोंखौ, माला थांगोन जोंनाव? मालाबा थांगोन। मालाबा होननानैनो थांनाय नङा बियो ओमफ्राय? थांगोनथ', मानो थाङा जानांगौ? दे बिदिबालाय नेना थाबाय। ओमफ्राय उनथिंजाय माबा दोनदों नामा नों? मा दोननांगौ आंलाय? बोरै नायनो? र', जोंहा बायहेरायाव रायलायनोसैथ'। मानोबा? ओरैनो आरो। दे होमबालाय, आंथ' नोंजों रायलायनो बिराद मोजां मोनखायो दा। होमबालाय थुदो। दे बिदिबालाय। आबौ। माथो फिसौनो? आबौ, दिवालीनि थाखाय थालिर बिफांखौसो लांनो फैदोंमोन आङो। थनैसो हरोबा। मानो हरा जानो फिसौ? दे लाना थांबानो जाबाय दाननानै। जागोन दे आबौ। ना आं दाननांगौ फिसौ? नाङा आबौ, आंनो दाननो हागोन दे। दे होमबालाय आबै। आगै, फैदो दानहैनोसै जोंहा। जोमै आबै, नोंलाय दाननो रोंगौ ना रोङा? दे आबै दे। आं दानना लायगोन दे आबौ। दे। ओं, मालाय बुरजाथारथ' आरो। जेबो नङा दे आगै, मानसियानो आगै, जेसेबां दङना बेयावनो गोजोननाय थानांगौ। बेखायनो आंथ' जोंनाव जेसेबां दङना बेयावनो गोजोननानै थायो। जानो हागौ उनफोरावबो जोंनि थासारियाबो सोलायो। दे जोंहा माबे दाननोसै दे? अबे मोनसेखौ दाननांगौ जाखो दे आगै? आं माबा मालाय
जि मोजां माबा खानायखौ दाननोबो बायोलै। आं आगै र'। जाबाय आगै थांसै। थांनानै जोंहा गायनोसै बे ने? जासिगोनदांलै। आरे बा मोजां जाबायथ' आगै। ओं जाबायलै जोंना। आरे फैलाय आगै। ओं सावगोन। ओं बमबो गावगोन आरो। आं लाबोगोन ना आगै एबार। माथो आं लाबोगोन ना। जोंहा थारा बाथिबो सावगोन ओमफ्राय आं मा लाबोनो नोंनो? बमबो मोनसे बायगोन आं नोंनो। ओमफ्राय जोंहा सानैजों गावगोन दे। एबार हेपि ना आगै? ओमफ्राय जोंहा सानैजों आलारि बाथिबो सावगोन दे। दानाथ' बे खामानिया जोब्बाय। माथो जोंहाबो गावगोन आरोलै। जोंहा दायोनो हाथायाव थांगोन दे। उन्दै मानसिना बयखौबो रंजानाय नुबा गोसोआ बोरैबा मोनोना। आगैनो एसे थारा बाथि लायना होफैनोसै आङो। जा मोजां मोनखागोन बियो। थालिर बिफांसो गायदों र'। आलारि बाथिखौ सावनो थावबोथ' नांगोन ना। एसे बायनानै लाबोनोसै आङो। मिथिया आगै थानोबो हानाय। एसे मोनबाबो जायोलै। आं गुरनाय नायनि दे आगै मोनो मोना। हे आइ बिमा गंगा आं नोंनि दैयाव ओंखारनो दे। आं ना एसे गुरनो नागिरदों। आगैनो फुजानि थारा बाथि बायनो। रां थाखानि फैसाखौथ' बाहायनो हायाना आं। आगैनि फिस होनांगौ ना आरो इउनिफर्मबोथ' बायनांगौ। जायाखै आगै। मोनो मोना नायनो नायनोसै आगै। नाङा नाङा आगै दैयाव दाफैखा। नों बोरैबा लोमजाबायोबा आगै दाफैखा बेयावनो थाबाय था। नों आं ना गुरनायखौ नायबाय था दे। नाङा आगै दाफैखा। आंबा बारा गोबाव थाया। मोनबा मोनबाय मोनाबाथाय ब्लड थांसै। ओं दे बेयावनो जिरायना नायबाय था आंखौ। इयो मोनगोन ना मोना जाखो? र' आगै दसे थाबाव। आरे बा मोनहांबायथ' आगै। ओं नैबेलाय। दसे गुरबावनानै थांनोसै। ओं मोनबायथ' आरो एसे थांसै एबार। ओं दा बे गिदिरखौनो नोंनो मासे एवना होगोन आं दे। गोथाव मोनो। एबार थांसै दे। आं बे नाखौ हाथायाव लांना फानहैनोसै। नाङा आगै नोंखौ दानो लांफाथ'वा दे। आं
बे नाखौ फानहैग्रोनि आगै ओमफ्राय उनाव थांफिनगोन सानैजों दे गोजोननाय थाबाय आइ बिमा गंगा आं थांथ'नोसै दे थाथ'दो माथो रावबोखौनो बायफैया आं फाननो हायाबा मा जानांगौ दिनै नाङा दिनैथ' जेरैखि जायाबाबो आगैनो थाराबाथि बायना होखागोन आङो नेबावनि र' दसे मानसियानो फैथाराखै माथो बेसेबांलै नाया उत्तरी माथो सिख्लासलाय गासिबो हरजोब आंनो गासिबो लांजोबसै लांनानै जाहैजोबगोन आं दे होमबालाय इयो ओमफ्राय आंनाव खुस्रा गैया जौसेल'सो जादों नानि दामा नंगौ नामा मोजांथ' नाया आं गुरहैनाय ना नंगौ नामा बे ना फिसाखौ ना मैथाजों जाबा गोथाव जागोन आच्छा ओमफ्राय बे गिदिर मासेखौलाय बेखौबो ओंख्रि जाबानो जाबाय आरो फैसाया आंनाव खुस्रा गैयामोन र' होमबालाय न' आरे बा माथो फानजोबनो हाबायलै आङो एबार आगैनो मा नांगौ बायना लांजोबसै आङो आगैखौ हाथायाव लाबोना आयै आगैनो नोंनि बायदि आगै लुगैनाय बायदि होनो हासिगोन आङो बे जौसेजोंनो मा नांगौ आगैनो बायना होनोसै आङो आगैया जि खुसि जाखासिगोन बियो आं मेथाइ लांबा आरोथ' दायो आङो बिनो मा नांगौ बायनाबो होबावगोन जोंहा सानैजों बायहैगोन दे आगै न'आवनो थांगोनसै आङो आयौ फाननो हागोन ना हायासो सानदोंमोन आङो इसोरनि अननायाव फाननोबो हाबाय दे आगै नाखौ फानजोबनो हादोंथ' आरोथ' ना आं नोंनो मेथाइबो लाबोबावदोंसो दा नों फैना नायफैदो ओरै ओमफ्राय एबार जोङो हाथायाव थांसै दे दसे थानानै मानो माने नों बुंनाया बेखौ लायनो वेलकाम आगै आगै बैथिंजाय नायनोसैथ' ओइ गथ' नायना थाबायनो रोङा नामा मेगन गैया नामा बेबायदि सौग्रावलायनो आरे बा खेमसि बायदिथार माथो बेना खुगायाबो गथ'ना दानिफ्रायनो आम सरि पकेटफोरावबा फैसाफ्राबा दंना गैजाया आरो शपिं खालामनो मलावसो फैबावलायदों अबेनिफ्रायदि फैयोथाय बास मोनसेथ' जोङो सौग्राखैबाबो सरि बुंखाबाय आरो खोथा शपिं मलाव फैनायनि बबेयाव लिरनाय दं फैसा थाखा थाबाल' मलाव फैनो हायो होननानै शमी बोरो बहाय लिरनाय दं वाट ए ड्रामा नोंसोरजों रायलायबाय थानो आंहा सम गैया आरो जोंखौसो मेगन गैया बुंदोंमोन ना जानांगौ नोंनासो मेगन गैया बेखायनोथ' मेगना थाइब्रै नायगोन आं नोंखौ आंजों नांलायदोंना नों आगै थौ जोंहा बायदि नांसै आंखौ खोथा खोनासंहोलांदों नों सोर नोंलाय